स्कुलाव थांनाय फैल' फरायनो गोसो दं सानै उन्दै 13 बोसोर बैसोनि बर' फिसा मुङा बिसोरनि निजोरा गयारि आरो निजोम गयारि मोजां फाहामथाय मोनैयाव 4 बोसोर थाबायनो हायै पेरालाइज जानानै दं। उदालगुरि जिल्ला मासबादनि बाहादुर आदर्श गामिनि बिफा रनजित गयारि आरो बिमा नीलि गयारिनि जावजा फिसाजो निजोरा गयारि आरो निजोम गयारिया निजोरा गयारि आरो निजोम गयारिया 3 बोसोर सिगांनिफ्रायनो थाबायनो हायै पेरालाइज जानानै दं। बिसोर सानैखौ सुबुं अनफावरि गोसोनि मानसिफोरा नुयोब्लानो मेगनाव मोदै बोहैगोन। बिसोर सानैबो थाबायनो हाया, मोजाङै ओंखाम जानो हाया आरो फरायसालियावबो थांनो हाया। गाबै गाबै बुंदों निजोरा गयारिया, फरायसालियाव आं जोबोद थांनो गोसो, नाथाय मा खालामनो थाबायनो हाया निजोरा गयारि आरो निजोम गयारिया। निजोरा गयारि आरो निजोम गयारि बिसोर सानैया बिब' बिनानाव। बिसोर दुखुनांथावै सानाय सुनाय नोरजिया देहाखौ लानानै सान हर समखौ बारहोनांगौ जादों। रावबो गैया दुखुथिया बिखा खामथाव नोरजिया सानै बर' फिसाखौ फाहामथाय होनो। सोरखार सावस्रि बिफान आरो रावबो दैदेनगिरिफोरनि नोजोराव गोग्लैयाखै दुखुथिया नखरा। दुखुथिया नखरा गावसोरनि फिसाखौ 4 बोसोर मोजां फाहामथाय होनो हायाखै मानोना बिफा रनजित गयारिया 2 बोसोर जेल जानानै दासिमबो जोबथेसालियाव दं। राहा गैयै बिमा नीलि गयारिया दिन हाजिरा मावनानै खुनुरुखुमसो नखर दैदेनगासिनो दं। दुखुथिया नीलि गयारिया जेबो सोरखारि अनसुंथाइ, रेशन, अरुणोदय, आसनि, PMAY न' आरो सोरखारि अनसुंथाइ बिथांखिफोरखौ दासिमबो मोनफेराखै। मोजां फाहामथाय होनो थाखाय BTSनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम बिमा नीलि गयारिया खौथारै खावलायहरदों। लोगोसे सुबुं अनफावरि रायजो राजाफोरनिसिमबो अनसुंथाइ हरनो थाखाय खावलायहरदों। दुखुथिया नखरखौ मदद होनो थाखाय नैबे 6000935328 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै हेफाजाब होनो थाखाय खौरां लानो हागोन। एकाउन्ट नाम्बार 4021985198 IFC कड CBIN 0282465। निजोरा गयारि माब्लानिफ्राय बिदि जादों नोङो लोमजानाया बेसे गोबाव जाखो 4 बोसोर जाबाय। 4 बोसोर जाबाय ना थाबायनो हाया न' हाया सिखारनोबो हाया ओहो ओंखाम जानो हाया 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 स्कुल थांनायमोन सिगां थांदोंमोन मा थाखोहालागै फरायखोमोन क्लास 5 सिम फरायदोंमोन। दा फरायसालि थांनो हायाखै थाबायनो हायो स्कुल थांनो गोसो जायोना जाया नोङो? जायो फरायफिननो गोसो ना? डक्टरनाव थांदोंना थाङाखैमोन ओरैनो थांदोंमोन हामाखै ना हामाखै उन्दुनोबो हाया बिराद खस्थ' न' हा निजोम गयारि स्कुल थांनाय सिगां थाबायनो हाया नोङो हा थाबायनो हाया आथिङा सायो ओंखाम हारसिं जानो हायो ना हायोना ओंखामखौ जानो हायो आं गथ' सानैनि थाखाय बिटिआर सरखारनिसिम बुंनो सानो जाहाथे गथ' सानैखौ ट्रिटमेन्टनि थाखाय बेबस्था खालामो अननानै। मालानिफ्राय जाया बिदि 4 बोसोरानो जाबाय 2020निफ्रायनो जादों आरो 4 बोसोर जाबाय सिगाङाव मोजां खालामो सिगाङाव मोजांमोन सानैबो थाबायनो हायोमोन स्कुलबो थाङो स्कुलावबो थाङोमोन स्कुल थांनो हायो बेसे बोसोर जाखो स्कुल थांनो हायैया 4 बोसोरानो जाबाय जेब्लानिफ्राय बेमाराव गोग्लैदों एब्लानिफ्रायनो थांनो हायाखै। खस्थ' जादों न'खर सालायनाया जोबोद खस्थ'। दायो आं दिन हाजिरा मावै मावैसो जायो। गथ' सानैखौ नायनो थाखाय मा खालामनो दङ जे बेबायदि खस्थ'यै गोग्लैनानै दङ गथ' सानैखौ नायनो थाखाय बिदिनो फाहामनो थाखाय आं बुंखाबाय सरखारनिसिम ट्रिटमेन्टनि बेबस्था खालामोबा मोजां जागौमोन आरो। सरकारिनि आसुनि माबाफोर मोनदों ना मोनाखै ओरैनो
मोनाखै अरुनदयबो मोनाखै रेसनबो गैया न'बो मोनाखै सरखारि न'बो मोनाखै आरो फिसाला सासे दङ फरायनाय बेनोबो आङो एडमिसननि फैसाबो होनो हायाखै आरो मास फिसबो होनो हायाखै बे गथ'नि थाखायबो एसे बेबस्था खालामबा मोजां जागौमोन आरो फरायनायनि थाखायबो अरुनदयनि थाखाय कागज हैदोंना हैयाखैमोन अरुनदयनि सिगाङाव होदोंमोन ओमफ्राय गैया सफैयाखै आरो जायाखै आंना ओरैनो दावाइफोर बायनो हादोंना हायाखै गथ'फोरनो दावैफोर मालाबा बिदिनो फैसा थाबा बायना होयो ओमफ्राय गैयाबाथ' गैयासै ओरैनो थानाङो सिगाङाव मोजांमोन माब्रैहाय बिदि जानो मोनखो सिगाङाव मोजांमोन माने माबा स्कुलाव थांनायफ्राव बिदिनो गोलैदोंमोनदां ओमफ्राय हान्थुआ साबाय थादोंमोन आरोना लोरिदोंमोन हान्थुआ ओमफ्राय इयाव अजानाव लांनानै मुलि खाहैदोंमोन बेयावनो ओमफ्राय बिदिनो बारा जालांबाय आरो हान्थुआ आथिङा थाबायनो हायि जालांदों आरो नानिमोना मा मा मुं बिना निजोरा गयारि सासेना ओमफ्राय नैबेना निजोम गयारि सानैबो एखे नामा लोमजानाया एखेयानो बे बोसोरनिफ्रायनो बेबो थाबायासै बे थाबायनिफ्रायनो सानैबो स्कुल थाङोमोन थाङोमोन